खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। 4 दानाव काजिरङायाव 1.8 लाख दावबायारि। फिसाया बिसिखौ एसिडजों गाग्लोबदों। बुथारनाय एबा गावखौ फोथैनानै लानाय नङा, लामा जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन जुनमनि राभा, फोरमायदों सिबिआइ। बनसुआ नैथि गायसनथाय सान फालिदों। नैथि गुरगांव अपेन नेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिपआव खारिजा बिजनेनि सा 6 लाइमोन गेलेगिरिफ्रा जाफुंसारदों। मध्य प्रदेशआव क्रेकार बमनि फेक्टरि बेफ्रुनानै सा 10 जिउ खहा आरो सा 90 जोखोम। 6 दाननि गेजेरावनो पन्चायत बिसायख'थिखौ खुंगोन, बुंदों रन्जित दास। नकल फोरमानलाइ जगायनाय आरो मानसि लांखारनायनि दायाव NIA आ सा 24 सुबुंनि बेरेखायै चार्जशीट होदों। बाक्सानि खारिजा बिजनेनिफ्राय पस्ट अफिसनि सासे मावफारिया गोमादों। गुवाहाटीआव लामा जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा आरो 2 जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव लाख दावबायारि। थांनाय 15 आगस्त खालि दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनाय काजिरङा नेशनेल पार्कआव लाख दावबायारिफोरनि गोसोखौ मुजिहोदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 4 दाननि गेजेराव गासै 1,80,000 देशी बिदेशी दावबायारिफोरा काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायफैदोंमोन। बेनिनो अक्ट'बर दानाव गासै 17,662 सा दावबायारि, नबेम्बर दानाव 40,242 सा दावबायारि, दिसेम्बर दानाव 65,000 सा दावबायारि आरो जानुवारि दानाव 52,000 दावबायारिफोरा काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायदों। बेजों लोगोसे थांनाय 4 दानाव काजिरङा खुंथाया दावबायारिफोरनिफ्राय 3.5 कौटि रां रेभिनिउ कालेक्ट खालामनो हादों। बबेखानि बांसिन दावबायारि फैनाय दिसेम्बर दानाव 1,45 लाख रांनि रेभिनिउ बोखांदों। बेजों समानै 2024 मायथाइनि जानुवारि दानाव काजिरङा नेशनेल पार्क खुंथाया गासै 1,45 लाख रां रेभिनिउ बोखांनो हादों। बबेखानि सोलिफु दावबाय बोसोराव बै दावबायनायाव मख'जाथावै जाफुंसार जादों होननानै काजिरङा नेशनेल पार्कनि डाइरेक्टर ड सनाली घोषआ शिलंआव फोरमायदों। रायजोआव फिन एसिड गाग्लोबनाय जाथाय। बे खेबाव फिसायानो गावनि बिसिखौ एसिडजों गाग्लोबदों। बेलासिपारानि बाङालिपारा गामियाव जादों बे गिख्रंथाव एसिड गाग्लोबनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला जुलिनि साननैसो उनावनो आजारुल शेख मुंनि सुबुङा बिसिजों एना-एनि जादोंमोन। उननि समाव बे जाथाया बिजिरसालिनि दरखंआवबो सौहैदोंमोन, नाथाय बेनि उनावबो बिसोरनि जेंनाया सुस्रां जायाखैमोन आरो मंगलबारखालि बिसि फिसायनि गेजेराव फिन एना-एनि जायो। बे समावनो आजारुल शेखआ गावनि बिसिनि मोखाङाव एसिडजों गाग्लोबो। बबेखानि बे जाथायाव आजारुलनि बिसिया गोब्राब जोखोम जायो होननानै मिथिनो हादों। फिसाया एसिडजों गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानाय आजारुलनि बिसिखौ बेलासिपारा आदर्श देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। ओरैहाय बिसिखौ एसिडजों गाग्लोबनायनि उननिफ्रायनो दुथां आजारुलआ खारखोमानानै दङ आरो बिखौ पुलिसआ नागिरगासिनो होननानैबो शिलंआव फोरमायदों। रायजोनाङै सोमावग्लुंनाय SI जुनमनि राभानि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैबाय। सिबिआइनि नायबिजिरनायाव सोराङाव फैबाय जुनमनि राभानि सोमोनांथाव जिउ गोमानाय जाथाया। आसाम पुलिसनि SI जुनमनि राभाया लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनाया जोबबाय। सिबिआइआ दिनै जुनमनि राभानि केसनि चार्जशीट गथायदों। बुथारनाय एबा गावखौनो फोथैना लानायखौ सिबिआइनि हान्जाया थारलायै नेवसिगारदों। सिबिआइआ गथायनाय चार्जशीट बायदियै SI जुनमनि राभाया हरखाब लामा जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि 16 मे अक्ट'खालि फुंनि 2 रिंगायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव अबथिरा रुंसारि जादोंमोन आसाम पुलिसनि SI जुनमनि राभाया। जुनमनि राभाया सोमोनांथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादों होननानै CID आ सिगाङावनो फोसावदोंमोन।
नाथाय नखरनि सुबुंफोर आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गौथुमफोरनि दाबि खालामनायाव जुनमनि राफानि जिउ गोमानाय जाथायनि नायबिजिरनायखौ CBI-नो होनाय जादोंमोन। बेबायदिनो गोलाव 7 दान नायबिजिरनायनि उनाव दिनै CBI-आ चार्जशीट गथायदों। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बनसुनि दिनै नैथि गायसनथाय सान। सानसेनि हाबाफारिजों दिनै बनसुआ आफादनि नैथि गायसनथाय सान फालिदों। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलियाव आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायावबो बिबार बावनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला बनसुनि नैथि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियाव दिनै गाहाय आलासि महरै बाहागो लादों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि, बड'लेण्ड सेनियर सिटिजेन फरामनि सोद्रोमा अमर सिंह ब्रह्मजों लोगोसे बनसुनि गासैबो जिल्लानि दैदेनगिरि आरो मावथिफोरा। बबेखानि बनसुआ दिनै आफादनि नैथि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे क'क्राझारनि मिजिं नोगोराव आफादनि गाहाय मावख' जांख्रिथाय देराखौबो बेखेवनाय जायो होननानै मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि बरपेटा केशव गौतम सुवार'नि शंकरदेव शिशु नेकाटनि फरायसुला सनमि दास, अनुराग तालुकदार, तनिषा सेत्री, तुषान सेत्री आरो जुबराज दासआ सनानि मेडेल मोननायजों लोगोसेनो आइडल इंलिश मिडियाम स्कुलनि फरायसा उज्जवल दासआ रुपानि मेडेल मोननो हादों। गेलेगिरि माखासेखौ दिल्लीनिफ्राय फैफिननाय समाव बरपेटा रड रेल स्टेशनाव गोख्रोङैनो बरायो गोबाङानो। गेलेगिरि लाइमोन माखासेनि जाफुंसारनाय खौराङा बाक्सा जिल्लायाव गोजोन आरो खुसिनि थासारि सोमजिहोदों। मध्य प्रदेशनि हारदायाव क्रेकार बम फेक्टरियाव हरखाबै बेफ्रुनायाव गासै 10 सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो 50 जोखोम जादों। गिबि मन्त्रि महान जादबआ दुखु फोरमायनायजों लोगोसे जाथायखौ गाहामै सुग्रोमनो केबिनेट मन्त्रि उदय प्रताप सिंह आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ जाथाय जानाय जायगायाव दैथायहरदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ भ'पाल आरो इन्दौराव थानाय मेडिकेल कलेज हस्पिटालाव गाहाम फाहामथायनि थाखाय थिसनथाय होबाय होननानै मिथिहोदों। जायगानि जिल्ला बेंगिरि हरिषि गार्गआ गासै 150 मावफारियाफोरखौ खामानियाव नांथाबहोनानै JCB बायदिजों बायफ्लेनाय गुन्द्राफोरखौ बोस्रांगासिनो होननानै फोरमायथिदों। रायजोनि पन्चायत आरो गामियारि मन्त्रि रन्जित दासआ बुंदों दि फैगौ 6 दाननि गेजेरावनो आसामाव पन्चायत बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। बेनि थाखाय जिल्ला बेंगिरिफोरखौ गावबा गावनि जिल्लाफोराव मासिगिरि खालामनानै जिल्ला परिषदनि चिफ एक्जिकिउटिभ अफिसारफोरखौ सोद्रोमा हिसाबै थिसननानै खामानि मावनो मोनसे कमिटि दानानै होखानाय जाबाय होननानै मन्त्रि रन्जित दासआ फोरमायबावदों। बे बाथ्राखौ मंगलबारखालि मन्त्रि रन्जित दासआ आसाम एसेम्ब्लिनि रांबावजा जथुम सदनाव मिथिहोदों। आसामाव मानसि लांखारनायनि दायाव नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि एबा NIA आ 4 बांलादेशी आरो सासे म्यानमारनि रहिंग्याखौ लाफानानै गासै 24 सुबुंनि हेंथायै चार्जशीट होदों। गुवाहाटीनि NIA स्पेसियेल कर्टआ गुबुन गुबुन आयदाफोराव इन्डियान पेनेल क'डनि धारा फरेनार्स एक्ट 1920, पासपोर्ट रुल 1950 बायदियै NIA आ चार्जशीट गथायदों। मख'नो गोनांदि त्रिपुरानिफ्राय गासै 33 सुबुंखौ NIA आ नबेम्बर 2023 आव खादोंमोन। मानो होनोब्ला बिसोरनि 28 सुबुङा इन्डियान नकल पासपोर्ट आरो नकल आधार कार्ड, नकल भटार कार्ड बानायनानै 4 बांलादेशी आरो सासे म्यानमारनि रहिंग्याखौ भारतनि नोगोरारि साजायदोंमोन। बिसोर सुबुङा गोबां आयेन बेरेखा हाबाफोर जेरै मानसि लांखारनाय, गुबैयै आइजोफोरखौ लांखारनानै गुबुन गुबुन रायजोआव फानहैखोमानाय खामानियाव लोब्बा दङमोन होननानै NIA आ रोखा फोरमानजों लोगोसे चार्जशीट गथायदों। स्पेसियेल कर्टआव खामानि मावग्रा जायगासिम थांनाय लामानिफ्रायनो गोमादों बाक्सा जिल्ला लाबदांगुरिनि दालिम चौधुरी मुंनि सासे सुबुङा। थांनाय सनिबारखालि साइकेलजों गावनि न'निफ्राय 5 किल'मिटार गोजाननि खामानि मावग्रा जायगा अदालगुरियाव थानाय पस्ट अफिससिम थांदोंमोन दालिम चौधुरीया। बेनि उननिफ्रायनो गोमानानै दङ बे सुबुङा। खाथि खालानि मानसिफोर आरो न'खरनि बाहागि खुरमाफोरनि गेजेराव नागिरनानैबो जेबो उदिस मोनैयाव न'खरनि सुबुंफोरा लाबदांगुरि आउटपस्टआव एजाहार होयो। जायनि थाखाय खौरांनि गेजेरजों दालिम चौधुरीखौ नागिरनो नाजादों राहा गोथे न'खरा। सोरबाफोर अनसुला सुबुङा दालिम चौधुरीनि खौरां मोनोब्ला 6382149779 जानबुं अनजिमायाव आरो
जायगानि पुलिसजों जगाजग खालामनो थाखाय गुरै खावलायदों नखरा। मख'नो गोनांदि नखरनि सासेल' खामायग्रा सुबुं गोमानायनि उनावनो नखरा हाहाकार थासारि सोमजिदों। गुवाहाटीनि मोनसे लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सानैया गोब्राबै जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला उलुबारिनि बि बरुवा कलेज खाथिनि फ्लाइअभाराव मंगलबारखालि मोनानि समाव गंनै बाइकनि गेजेराव सौग्रावलायनानै बे दुखुनांथाव जाथाया जादों। थैनाय सुबुंनि मुंखौ राकेश दास आरो गुबुन सासेखौ परबेसर देखा होनानै सिनायथि होदों पुलिसा। बिसोर सानैबो सिलपुखुरियाव भारा थायोमोन होननानै मिथिनो हादों। जाब्रबथाय जानायनि दसे उनावनो भाङाघर पुलिसा जाथायसालियाव सौहैदोंमोन आरो गावसोरनि आखायाव लादोंमोन। थैनाय सुबुंनि गोथै सह'खौ दैथायहरनाय जादोंमोन आरो जोखोम जानाय सानै सुबुंखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लोर-सोर गैयै हालोदाव दैथायहरनाय जादोंमोन होननानै फोरमायबावदों पुलिसा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।